खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि बे आंनि भिडिअ बरायनाय थालायबाय। न'आव फैबाय जोंहा मैयानो फैदों। मैयानो आं भिडिअ हगारनो सानदोंमोन खिन्थु जायासै। ओमफ्राय भिडिअआबो मोजाङै थेवबो बानायनाय जादों। दा आङो बेखौ उनावसो एड खालामना होनाय जासिगोन। नोंथांमोनहा नायलांबाय थादों भिडिअखौ। दिनै बाबुआ मबाइल नायदों मालाय उन्दुना सिखारनानै। सबाइ दाउ दिनै जोंना ओंख्रिया नै सासेया ना जानो लुगैदोंनो ना सावदों मालाय। जोंहा मिस्टारा जानो गोसो जाबाथाय एकदम खस्थ' खालामनानैबाबो बानायना जायो। बानानै थाया आरोना। खामफ्लाय होलायलायना नुवाखै मारै बानायदों। ओमफ्राय आंबोथ' गोथाव मोनखायो सावनाय बुस्थुखौ बिरादनो। अमा बेदरफोरबाबो सावनायबा जायो आङो। ओरैनोबा आं अमा बेदरखौबो मोजां मोना बारा जानो। नाखौ खिन्थु जायो आरोथ' सावनाय नालाय बिराद गोथाव मोनसिगोन दा। ओमफ्राय गासिबो मोनखाजोब्बायमोन नालाय सबाइ दाउआल' मोनहांहां। आंथ' सबाइखौ गोथाव मोना, सबाइखौ जाया। दिनै ना दंखायो नालाय सबाइखौ गोथाव मोनखाया, जाखाया आङो। दालि संखादों नालाय जोंहा। ओमफ्राय दा बाबुनो ओंखाम दौगासिनो, जोंबो जानोसै। जाखासिगोन ना सावनायाबो। ओमफ्राय नोंथांमोननो आङो मैयानि भिडिअखौ एड खालामना होनोसै। जों ओंखाम जागौमानि नोंथांमोनहा नायलांदो भिडिअखौ। मैयानि दिनैनि सफा जाबाय, थेवबो नोंथांमोनहा नायलांदो। आं मैयानो होनो सानदोंमोन बिरादनो, खिन्थु जायासै। नायलांदो मैयानिखौ। जोङो नै मैयाहाय फैनोसैयाव आइजों आंजों दांथल हाथायाव थांदों आरोना। बाबुनो गस्ला जेकेट बायना हरनो होननानै आइया थांदों, लेंलांदों आरोना। ओमफ्राय बाबुखौ गारबोथ'नानै जों थांदों। सासेया थांखाबाय न'आव। ओमफ्राय नैबे लामाया सिदा ओरै दखान बैथिं होनाया आब'मोननि न' सिदा बेयो दखानथिं थांबाय। ओमफ्राय जोंनिया नैबे हा जावनाय नुनायथिं बारस'बा सर्टकाट जायो नालाय जों बेजों फैदों आइजों आंजों। ओमफ्राय जोङो दा नै थांबाय, फिरफिल गाखोनो मोनबाय सिदानो। बेफोरो गासिबो जों गामियानो। ओमफ्राय थांबाय थानोसै जोङो, नोंथांमोनहा नायलांबाय थादो। बाजारखौबो मोनखासिगोन। एकदम मालाय बिराद मोजां मोजां न' जाजोब्बाय। जोंनियासो एसे बिथोराव बायदि जाबाय आरोना। ओमफ्राय बेफोर गासिबो लामा मोखांनि जाबाय। गासिबो जों गामियानो गोजा। ओमफ्राय गोदान गोदान थाफैबाय आरो सोरबा सिगांफोराव हा बायनानै दोननायफोरा न' लुजोब्बाय बांसिनानो। अबेबा एसे गोदान गोदान न' लुजोब्बाय। ओमफ्राय नै बाजारा मोनबायानो। नोंथांमोनहा नायलांबाय थादो। आंबो गोबाव जाबायमोन ओरैनो थांलाय फैलायल' खालामबाय थानाय जायो। आरो न'आव फैबाबो बिथिं फैनाय जाया नालाय, गिदिंनाय जायोना। बे बाजारथिं बारा फैनाय जाया। दांथलाव थांदोंमोन, सफैफिनबाय जों नै आब'मोनाव हाबलांनो नागिरदों। दहाय आब'नि फिसाज्लाया नुहुरदोंना मेथाइखौ होलांनो नागिरदों, नङाबा जोंखौ आबैमोना माबायाव थांदों होनना बिमानो खोन्थाबाय थादों खोमा। नाफैबाय जों, थांसै न'आव। ओमफ्राय आइया खारै बानायनो सावदों नै बै थालिरनि मुरा ना मा होनांगौ, नैबे थालिरनिखौ सिंनि माबाखौ माबानानै फोरानदोंमोन। ओमफ्राय दा रानबाय नालाय नै दिनै सावबाय खारै बानायनो। बाबुआ खिनो नागिरदों ओंखाम जाखांनानै। भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै दे। ओमफ्राय नै मैयानि लाबोनाय जेकेटखौनो बाबुखौ गानहोनो नागिरदों, एसे गिदिरानोखा। गोजां बोथोराबो जोबसिगोन, खालमासि गानजाहैनाय जासिगोन। दाथ' अबावबा थांबा गानहोनो गोसोबा गानहोनो हागोन आरो गिदिरबाबो। बेनिफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय। बाय बाय।